सनाफोरनि आंना मटरा रज'बाय मटरा रज'बाय नै गारलै नों मा डिस्टार्ब नैबे मा प्लास्टिकआव अबेनिफ्राय बिरखारना फैखो दै माबे नै मटरा रज'जोब्बाय ओमफ्राय नैबे मुला बेगर आग्लायनायखौ फुनानै जानो होनना ओरैनो बेयावनो होबाय आं नै रज'बाय नै अबेनिबा प्लास्टिक बैनाबो रज'बाय लाफायाबो रज'जोब्बाय नै लाइ लाफा चलो थ' थांसै मा स्कुलाव दोनलांनो ओंखारबाय नै सनाफोर गुड मर्निं सनाफोर आंनि एन हाउस ब्लगाव बरायनानै लाबाय गासिखौबो स्कुलाव दोनलांनो ओंखारबाय सनाफोर फैफिनलायबाय नै सनाफोर फिसाफोरखौ दोनलांनानै सफैफिनबाय आङो ओमफ्राय आङो माबा जागोन दिनै थासुमब्लि जागोन आङो थासुमब्लि मा लाबोलायखो नै जुमब्रा 20 थाखानि जुमब्रा लाबोबाय नै दा बिमा फिसा सान्दुं गोसायाव एकदम दुन्दियाजों जाखावगोन आं दा थासुमब्लि आधा केजि लाबोबाय 20 नि बेखौनो फुंनि ब्रेकफास्ट जानोसै आङो गोजांदों दिनै आङो बिरादनो मानोबा गोजांनाय मोनदों सनाफोर सिखा लायनानै सायनोसै आङो सनाफोर सायनोसै सान्दुङा गथ'आ खानायदों खालामजोबलांबाय दै माबाखौ थासुमब्लिया थावगोना थावा आं बेखौसो सानदों आं अबेबा थावथारा आं एसे नै खान्दा हांखौनो लाबोदों हे थासुमब्लि आधा केजियाव मोनब्रै गाखोदों हारसिं जानाय आधा केजियाबो बांद्रायो हायानो खिन्थु बारा मोजां जानाय नङादां नै नैबेबायदियाव गल गल माबा दं दंफां मुरा बादि बै साल सिरि बायदि दं बेबायदिया जानायावबो मोजां जाया आरो दैखौ बारा बुरजा होआसै आं संख्रि एसे होगोन संख्रि एसे होबासो गोथाव जायो बेयो दा खय घन्टाजों मोनो बांद्राय गोबाबबाबो जानो सुखुनाय नङालै 10 बारसो गाबहोबाय आङो मोनदोंना मोनदिया नायसै वाव नै जा साइज मोनबाय आयै गावस्राजोब्बाय दे एबार आं दै गारना लागोन नै ओरैहाय साहा जानगासिनो दं नै अर फिसा होनानै जानोसै नै सनाफोर बानलु बाथोन लाबावदोंसो बानलु बाथोन ओमफ्राय दुन्दियाजों देनाय बिराद मोजां मोनदों नै गुदुंथार दे खिन्थु थासुमब्लिया गुदुंद्रायावबो जाजाया बिराद जारला खदै गलायलायसै खामब्रयोना बे बुस्थुआ नै आंना फुंनि ब्रेकफास्ट सनाफोर बानलु बाथोन थासुमब्लि मोनथाम रुदोंमोन आरो दरथाम रुदोंमोन दरसे जाखांबाय आङो ओमफ्राय दरनै दंबावो ओमफ्राय दरसे जानायावनो दैजों जाबजों उदै बुंबाय आरो ओमफ्राय दा साहा लोंसै आं दायो बेलासिफ्राव जानो दोनसै फुंफ्राव बारा हेभि एकदम उदै बेग्रांलायनाय जानो हाया आं मारैबा उदैया सुखुवा मोनो ओंखायनो बे मोननैखौ ओरैनो दोनथ'नोसै आरो सनाफोर आं सामब्राम गायनो नागिरनाया बेकार जाबाय टाइमा दा फिसाजोआ मोनसे माबा बानायनो हरदों स्मार्ट सिटि 6टा पिकचार नांगौनो प्रिन्ट आउट खालामनानै स्कुलाव हैब्रबनांगौ दानो गथ'आ मैया खिन्थानो रोङासैना आंनो मैया खिन्थानायबा आङो लानानै फैनो हागौमोन मोनसेल' लग' दिरुननानैल' लाबोबाय बियो ओमफ्राय
रायजां गिखोना माखो दाबा मामि लाबो प्लिज जाहरलायथारबाय आरो गावहा गाबोनफोर लास्ट डेट नङाखैमोन बे ओमफ्राय दा हैब्रबना फैसै आं सनाफोर माथो खालामनो फिसाफ्राथ' आरो गोलतियाथ' मावखायो उन्दै मानसिफोर होमबाबो एसे रागा जोंहरबाय आरो आं मैयालाय माथो जाया मानो खिन्थायाखै होनना बुंहरदां दासो दासो मानो खिथानांगौ होननानै हाखु दाखु आंबो सानैखौबो स्कुलाव दोनलांनानै मेंबोलायबाय नालाय थांफिननो गोसो गैया जादोंमोन आंबो उफाय गैया हनै फिसाया हरथारबाय रागा जोंबाबो फिसाफोरनि माबायाव थानोनो हाया दा जुदि बयबो होजोबनानै फिसाया होनो मोनाबा मोखां सायर' जालायगोन ओंखायनो हैनानै फैसै आं आंनि खामानियालाय बिदिनोसै मावबाबो जोबनो रोङै खामानिफोर नांजाबाय थाला आंबो दा मोनाफ्राव माबानो हागोन आरो दा बेलासियावबो गायनो हायो गायनायालाय ओंखायनो हैनानै फैगोनसै आं सनाफोर स्कुटिखौ आङो लामायावनो गारबोखादोंमोन खामानियानो मावनो आखायाव लाबाबो हमथा खामानि मावनो नागिरलायबाय बोराय जि गोबाव फन हरबाय बेसेबा गोबाव रायलायलायबाय आखाया हमथा जाबाय थानोसै ओमफ्राय आरो दसे थानानै मबाइल नायनोबो लुबैयो मबाइल नायनो टाइमानो गैया जाना दं आरो नों थाथ'दे आबा दे न' नेदे आबा न' नेदे आबा दे सना होनो मोनबाय सनाफोर ट्रेन आउटआवनो गैयाबाबो 1.5 घन्टासो नेनांबाय आं स्कुलाव आरो बेनिफ्राय होफैलायबाय थांनोसै न'आव सफैलायबाय सनाफोर दोखो मेंनायसो मोनबाय आं 12थायानो जाखानोसै बा बै स्कुलनि कलेजनि स्टुडेन्ट हिनजावसाफोर माबायोना हिनजावसाफोर माने जायखिया स्टुडेन्टफोर क्लास जानोसै होनो आरो बानायनानै लांगोरो क्लास जानोसै होनो आरो बानायनानै लांगोरो ओमफ्राय आंहाबो अननो ओंखारलायलांबाय नेयै आंहासो 1.5 घन्टासोनि बारा जालांबाय आरो ओमफ्राय एबारसो माबायावबो हैबाय आङो स्कुलावबो हैबाय दसे जिरायनानै ओंखाम संसै सनाफोरा होनो नै माबा मा होनो बानलु देन्था गारबाय आं सनाफोर ओमफ्राय आसार माने जलफिखौ आं दै गुदुङाव रुगासिनो दं ओरैनो एसे थाब राननायनि आरो नङाबाथ' रुवाबाबो जायोमोन आंना जलफिनि माबाया रुनाया कालार चेन्ज जाबाय आरो बांद्राय रुबाबो दिगदार जागोन थोबाय नै लाखांबाय नैबाव हानानै लानोसै आं बेगरखौ होफाया ओरैनो हाफ्ले माबानोसै आरो थाब राननायनि हाखांबाय नै सनाफोर बानलुखौबो एसे हारोमजोब्बाय आङो नैबेखौ जोलै फसायलायबाय आरो आं नैबेखौ जोलै जावैसै ओमफ्राय नै बेगरा संख्रिखौ एसे बुरजाखौनो होना लाखानोसै आं फोरानसै आरो होखाबाय आं एसे बुरजाखौनो हाबहाबथोंसै हालदै मोजां लागायनानै संग्रायाबो रानखाबाय संग्रायखौबो सुनानै लाखादोंमोन आं फोरानसै र' मोजां लगायगोन आं लगायखांबाय नै सनाफोर माबायाव केमेरायाव एसे आलदा नुदों आरो खिन्थु आराम गोमो साइज जाबाय माबायाव जलफियावबो बासथाबजोब्बाय आरो संख्रि हालदैया ओमफ्राय दा नै एसे एनैयाथ' माबाखायो फोरानसै आं संग्राया सुखानाय आरो नै फोराननोसै फोराननानै थाव गुबै लाबोआखैमोन आं माबानिया आसारनिया दायो लाना फैसै आं ओरैनो सफलाखौसो ओंख्रि जाबाय थादोंमोन आं सफलाखौ होबाय थाला एकदम बेसरनि माबाखौ होथारसै
बेसरनि थावखौ होथारनोसै सान्दुङा बिराद मोजां दिनै सानसे रानगोन बेयो बेलथाय बेलथाय होबाय थानोसै दा बांद्राय बुरजा जानाय नङादां ओरैनो माबासे बयेमसेसो जाबाबो जाबाय आरो राननानै मानानै दा आं फोरानहैगोनसै गोबाव फोराननो जाबाय आं थुल नांगोन सान्दुङा नै ओरैबायदि मोजांखा बेहा मा जाखो एथ' गोजांखो इमान सान्दुङावबो नै मा आखल जाखो बे एथ' सान्दुङाव बोरै प्लास्टाराव गानो हायै बायदि दुंबाय ओमफ्राय नै बेहा उन्दुगासिनो दं आजाया रानबाय आं नै सनाफोर सान्दुङा बिराद गोसाखा दिनै सानसेनो जागोन ओंखाम संसैलै आङो फोरानखांबाय दसे रेस्ट लानानै ओंखाम संनोसै सान्दुं गोसा नांगौ आसारफोर बानायबाथाय ओंखायनो आसारखौ सिगां बानायग्रोथारबाय आरो आङो मा ओंख्रि संनो जाबाय आं ओंख्रिफ्रानो आन्दायलाबाय थायो सानफ्रामबो